Makan nih sesania. No. Tukar lagi. Sama lah kumbu seberang deh kumbu. Ayo, kan saw लानांसिगोन. मोजां नों मोजां. Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिक्सनाव बयखौबो बरायहरबाय। जोंहा दिनै मा ओंख्रि संदों आया बेखौ गिसि खिन्थानोसै आरो मा ओंख्रि संना हरो आं खामानियाव थांनो नागिरदों आरो रेलवेयाव। नै मा ओंख्रि संदों र' देखायना माथ' नङा मोनसेल' ओंख्रिया आयै माथो अनला ओंख्रि बयलार लाबोनाय दंमोन आरो मैयायो बयलारजोंनो अनला संबाय नै बयलारजों अनला आराम जानानै खामानियाव थांसै। नै जोंना आया नै दानि बावै गस्ला गानना फैफिनदों नै दहाय दानि बावै सिगाङाव गस्ला गानाखैमोन ना माथो जानायखाय गस्ला गानाबाबो मालाय फिल्मावनोबा गस्ला गानालासिनो भिडिअ खालामजायो फिल्माव। नै जोंना आजायाबो नै ओंखाम जाफैबाय जोंहानाव अनलाजों माबा बयलार नामा नोंना आयु बेदरा दरनैल' जादो दै रहित फोथायसार गोरा सटगियारि नामा मोननै मोनथामथार नोंना। ओंखाम जानोसै अनलाजों बयलार ओंख्रि ओमफ्राय जानानै खामानियाव थांसै आरो आं गाइस लोगोफोर नायसाबलांलाबायदो इन्टारेस्टिं खालामदो एसे। नुजुना नुजुआखैथाय मबाइलखौ नायलाय आया क्लियार जाबाय नुजुबाय गिदा गिदिर जायाखै दा आजाखौ नुनो मोनाखै आजायाथ' मालाय फाइ नुदों आजाखौ ओमफ्राय आंखौलाय आखाइ बुंनायानो खामानि मावनायावनो आखाइ बुंनाय दं होमबाबो दोनसै जादो जामालाय ओंखामा गासिबो लोगोफोरजों ओंखाम जादोंनो जोंना मैयायो आयौ गुदुंथार मानो बुवाखै बेदरानो खाखै ये सिमाया दुबाय nih दे आखाइ ओरै मानै खालाम दे खालाम जाबाय karena mana enggak enggak ada sih tanang kau nggak YouTube nunggu kalau orang nggak ada tanang nunggu nggak ada tanang kau karena mana lah saja nih jalan sini karena banyak sih दा लोगोफोरा ओंखाम जाखांबाय आरो ना ओमफ्राय दा खामानि मावनो थाङो नालाय रेलवेयाव दा खामानि मावनो थांनाय जायगायाव एसे भिडिअखौ खालामहैबावनोसै ओमफ्राय फोजोबनोसै आरो दा खामानि मावनाय जायगायावसो डाइरेक्ट नुखासिनो लोगोफोर दा ओंखाम जानायाथ' जोब्बाय गैला जाखांबाय नै सासे आरो गारनानै खारलांबाय ओरैनो लाबाय थेख्लाया। हेलौ गाइस नै सफैलायबाय रेल लामायाव नै थाबायलांगासिनो दं खामानि मावनाय जायगायाव अबे जराव जागोनथाय मिथिया आरो दा थाबायलांगासिनो दं जेक बाननानै नै गिलिरथार 30 केजि दं आरो मादा सोबावबा 35 केजि जायो बा नैबे जायगायाव नै दैज्लां जाहांबायलै दैज्लां जों मावनाय खाथियाव नै ओरैबो दै दङ ओरैबो दै दङ माइ गायनो सोहांबाय आरो मा माइ गायोमोनलाय बरा माइ ओमफ्राय नै याव अन्थाइ खुलिगोरा लानोसै ओमफ्राय जेक होनानै डाउन नालायथ' पिकिं होलाबायनोसै आरो पिकिं होनायखौ एसे देखायगोनबो दा
जोंहा नै बिरना दाउ मासे दाउआव गावनो थांगासिनो दं मोनगोन ना मोना र' दे मोजां गाव ओइ बिर जालांबायसो जाम्बाया ह ओइ हामा खर' गाज्रिफोर अबे बिबारखौ खुबैलाबायदों नुबाय ए हाया जानला मोनला दे फोना नायबा दे ओइ देन्थायावसो नांनानै लेमलांदों हामा नोंसोरखौ जुमाय लोंनोबाथाय थाब खर'आ गिदिंथों होनना फाब होगारगारगोनलै फै दे दोदो आख्रामोन लागायदो थिदोयो माने जेकजों थिखोबा रेलखौ नै गोजौनो दे नोंहा रबे नोंथाङा फफैदोलाय जों माने जेक थिखांना होग्रा आरो नै ओरै दोखांनाय गैजा अन्थाइ फबाय नै आरो ओरै फारसे गैयै होलानै होलायबाय आयौ आंनाव सावलानांसिगौमोन मोजां नुदों मोजां दायो माने ट्रेन फैनो नागिरदों बिनिखायनो खामानिखौ मावथ'वाखै दोनथ'नाय जाबाय ट्रेनखौ थांग्रोनोसै हा नाङालै नै बेयाव जिरायनोसै नैबे आलियाव दैलाङाव लाम ना बोनो बेयाव आदिबासिफ्रा मा खालामदों नोंसोर सानैया जामालाय खुम्बुसो फोरोंदों खुम्बु बा ट्रेना हां गैया बां गैया खारबोदों खोमालै ओरै खान्दा नुहुरबाय दाना ए नांहैगोनलै मावनोसैलाय खामानि जाबा मानसि समा मानसि गोरिब मानसि मावाबा फै गैया फैदोलाय फैदो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हाजासे शेयार खालामदो ओमफ्राय मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो कमेन्ट हरदो बिदिबा भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय